मुंबई महाराष्ट्र MMRDA प्लेग्राउन्ड बेवहाय 13 दिननि थाखाय एग्जिबिशन होदों। बे एग्जिबिशनाव जोङो आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै फैदों। फैनानै मोजां मोनदों जों मुंबई एग्जिबिशन खालामफैनानै। बेवहाय जोंखौ गोबां रेसपन्स होदों, सोंदों, जोंखौ नायदों, जोंनि जिफोरखौ बायदों। ओमफ्राय खिन्थु जिफोरखौ जोङो बिराद बुंनानै होनो गोनां जादों आरो बे बिहु फालिनि सोमोन्दै बुंनानै होनो गोनां जादों। बे जिया मा, बे जिखौ मायाव बाहायो होननानै सोंदों आरो बे जोंनि आर'नाइखौबो सोंदों, बेखौ मायाव बाहायो, मा खालामो बेबायदि होननानै सोंदों। ओमफ्राय बे मिसिंनि माफ्लारखौबो बेखौ मा खालामो, मायाव लायो, मायाव बाहायो होननानै सोंदों। बेवहाय जोङो बिसोरनो बुंहरनानै होनो गोनां जादों आरो आसामनि बेखौ बिहु गामसा होनो। बे बिहु गामसाखौ जोङो गिदिर मानसिफोरनो मान होयो, सनमान होयो बेबायदि होननानै खिन्थादों। मेल मिथिं जायोबा गिदिर मानसिफोरनो जों बेखौ गानहोयो गोदोनायाव, बिदि होननानै बुंनो गोनां जादों। आरो बेखौ जोंनि आसामाव बर'नि आर'नाइ होननानै बुङो। जोंना बर' कमिउनिटि दं, बे बर' कमिउनिटिफोरा बेखौ आर'नाइ होननानै बुङो। बेखौ जों गिदिर मानसिफोरनो मान होयो बेबायदि होननानै जों खिन्थानानै होनो गोनां जादों आरो बिसोरनो। आरो नैबे मिसिं माफ्लारखौबो जोंनि आसामाव मिसिं कमिउनिटि दङ। बे मिसिं कमिउनिटिनि थाखाय बे सनमाननि माफ्लार होननानै जों खिन्थानानै बुंनानै होनो गोनां जादों आरो। बेवहाय फैनानै जों मोजां मोनदों। मुम्बाइआव एग्जिबिशन खालामफैनो मोननानै दिनैसिम 9 दिन थांबाय। बे 9 दिनाव जोङो फाननो हायाखै नङा, गोबाङानो फाननो हाबाय। जोंनि जिफ्रा खम जाजोब्बाय दा आरो सानब्रैनि हाबाफारि दंबावो आरो सानब्रै दंबावो आरो जोंनि दख'नाफोरखौ सोंदों माबायदि गानदों, बिराद मोजां मोनदों, बिराद मोजां होनदों। आरो आंजों सासे मिसिं बिनानाव फैफादों। बे मिसिं बिनानावखौबो सोंदों, बे मेख्ला सादोर गानदों नालाय, बे मेख्ला सादोरखौ मारै गानदों, दस्रा डिजाइननि सारि माबायदि गानो, माबायदि सुयो बेबायदि होननानै सोंदों आरो गोबां बुंनानै होनो गोनां जादों। माने जोङो मेख्लाफोरखौ बरननानै देखायनानै गांसे गाननानै बिदि गानो होननानै बुंनो गोनां जादों आरो दख'नाखौबो माबायदि गानो सोंदों, बिराद मोजां नुदों, दस्रा डिजाइन होनदों। बेबायदिनो बहुद बुंनानै होनो गोनां जादों आरो जोङो। ओमफ्राय मोजां मोनदों मुम्बाइआव एग्जिबिशन खालामफैनो मोननानै। जों दिनै नाबार्डनि अननायावनो, नाबार्डनि थ्रुयैनो जों फैनानै बे एग्जिबिशनखौ मुम्बाइआव बाहागो लाफैनो मोनदों आरो मोजां मोनदों। जिफोरखौथ' फाननो हादों, जोङो फाननो हायाखै नङा। मोजां मोनदों आरो मुम्बाइआव फैनानै। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।